गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो गुवाहाटीयाव माने हाजो सायाव फैयै फैयै ओरैबायदि लाक्कि हाजो खर'नि सिखोला जाय आब' सबिता आं दिनै बेखौ हाजो सायाव फैनानै लोगो मोनफैदो। बेनिफ्राय जों माखासे बाथ्रा रायलायगोन। आब' सबिताखौ आं दिनै लोगो मोनदों। लोगो मोनना दा आङो आब' सबिताखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोनोसै। हाजो खर'नि सिखोलाखौ माने हाजो खर'आव लोगो मोनफैदो। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बेनिफ्राय आङो आदैखौबो नोंसोरनो सिनायथि गोनां। दिनै आदैया बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मा मा खामानि मावबोखो, मा प्रडाक्सन दङमोन आदैया, आं नोंसोरनो दिनै सिनायथि होगोन आदैखौबो। आदैखौ आङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनोसै। आं दा जोंहा हाजो खर'नि सिखोला आब' सबिता, जों जेब्ला उन्दैमोन 2007-8 जानांगौ ना, ओरैबायदि फेमास फिल्ममोन हाजो खर'नि फिल्मा। जों माने होसो होसो नायनाय गोसोआव दङ आङो। बेनिफ्राय बे आब' सबिता एक्ट्रेसनि नामा। बेनिफ्राय आब' सबिता मोनबेसे फिल्म बानायनाय आब' नोङो? मोनबासो जादों बिदिनो। मोनबासो जादों ना? गोसोआव दङ मा मा? प्रथमाव आङो क्लास 10आवनो एलबाम मोनसे बानायदों, जिउनि देंखो। जिउनि देंखो। बेवहाय बिनिनो फार्स्ट आरो जिउनि देंखोआनो। जिउनि देंखोआनो। बेनिफ्राय आरो फिल्मा मोजां गाज्रि, प्रथम बानायनाया मोजां गाज्रि। ओमफ्राय हासिनि देवलों, ओमफ्राय हाजो खर'नि सिख्ला, हाजो खर'नि हांमा हांसा। आब'नि फिल्मा गासै मोनबाय। बेनिफ्राय आब' नोङो हाबा जानाया बेसेबांसो गोबाव जाखो? ओरैनोथ' 12-13 बोसोरसो जाबाय दा। 12-13 बोसोरसो जाबाय। बेनिफ्राय नोंनि जोनोम जायगाया बबावमोन? बिजनि खान्थालगुरि। ओमफ्राय फरायनाय एल पि स्कुल, एम इ स्कुल फरायनाय? आङो बङाइगाव गोजोनपुरियाव फरायदों एल पि स्कुलाव। ओमफ्राय हाइ स्कुल? हाइ स्कुला आङो गुवाहाटीयाव फरायदों, बाथौफुरियाव। ओमफ्राय आरो आगोलाव? ओमफ्राय कलेजखौ माबायाव बरमा कलेजाव फरायनाय जादों। ओमफ्राय जों बरमा कलेजाव माने आं जेब्ला फैदोंमोन जों मोनसे क्लासावनोमोन। जों सानैजों मोनसे क्लासावमोन डिग्री फार्स्ट इयाराव। गोसोआव दंना गैया आंखौ? नुनाय नुदोंना? डिग्री फार्स्ट इयाराव जोङो जमा लोगोजों रायदावलायोमोन। दासो आंखौ बुंदों नुनाय मोनदों होननानै। जों जमामोन मोनसे क्लासावनो। खेला गेलेनाय बेयावनो। ओमफ्राय दासान्दि हाबा जानायनि उनाव माबायदि संसार जानायफोरा बोरै सोलिदो? आंथ' नुनानै जोबोर मोजां नुफैदों, मोजां जायगायाव दङ, हाजो खर'सायाव। मोजाङैनो सोलिदों? मोजाङैनो दंथ'यो। मायबा मोनसे आं प्रब्लेम, मायबा मोनसे देहायाव मायबा मोनसे जानाय मायबा जानानै दंमोन नामा? देहायाथ' प्रब्लेम जादोंआनो बहुदनो। जादोंना? दाथ' आङो डक्टरनि ट्रिटमेन्टसो लागासिनो दं। माने नों जा बायदि जोंबो कलेजाव फरायनायमोन, जा फुगामोन, माने ओरैबायदि जों प्राउड फिल खालामोमोन आरो बरमा कलेजाव जोंहा आब' सबिताया। माने आब'थ' जानाय नङा खोमा आङो, लोगोसो एकदमबारे मोनसे क्लास दे, समानथारमोन डिग्री फार्स्ट इयारनिफ्राय। बेनिफ्राय आंबो सेकेन्ड इयार फरायखांनानै आंबो जबाव थांबाय। बेनिफ्राय जों लोगो मोनलायलायासै। बेनिफ्राय नोङो बे बरमा कलेजनिफ्राय बेयाव डाइरेक्ट हाबा जाखादो कलेज जोबनानै? आङो हायार सेकेन्डारि पास जानानैनो डिग्री फार्स्ट इयारावनो हाबा जानाय जादों आरो। बेनिफ्राय नों ओरैनिफ्राय गोमादोंना कलेजनिफ्राय मिथिगौ आङो। ओमफ्राय दा जोंहा आंनि लोगोसो दे, आं आब' दे होनबाय, जेबो नंला, हाबा जाबाय नालाय आब'आनो, खिन्थु आंनि लोगो। बेनिफ्राय दा नै आदैयाबो जोंनि बर' फिल्माव गोबां खामानि मावबोबाय। बेनिफ्राय आदैनि प्रडाक्सनखौबो खोन्थाना होलाय। आंनि प्रडाक्सना गेन्द्रा फिल्म प्रडाक्सनमोन। थारमाने एक्सुवेलि गेन्द्रा फिल्म प्रडाक्सनखौ मा खारनाव लानाय जादों, थारमाने आंनि देहाया बिराद लोदो लोदोमोन, उदैया एसे गेन्द्राद्रामोन आरोखि। ओमफ्राय सासे डाइरेक्टरा बुंबाय आंखौ, प्रबिन गयारि, बिथाङा बुंदों, थारमाने नोङो उदै गेन्द्राद्राबो, नोङो गेन्द्रा फिल्म प्रडाक्सननि नामावनो माबाखौ रेजिस्टार खालामदो, जाबाय ससाइटि रेजिस्टार खालामदो होननानै। बेनिफ्राय आं फिल्मखौ रेजिस्टार खालामदों गेन्द्रा फिल्म प्रडाक्सननि नामाव। बेनिफ्राय बेनि उनाव थिग मोनसे फिल्मबो बानायबाय, इंलिश सिस्टाराव आंखौ उदै गिदिरखौ फेसेमनो थाखाय माने दिरुं खानानै फिसा खालामनो मोनसे माबा लिरबाय बे डाइरेक्टरानो। गावनो लिरदों, गावनो माने डाइरेक्सन होदों। बेनिफ्राय आं मोनसे एक्टिं खालामबाय बे उदै गेन्द्राखौ फेसेमनो थाखाय आरोखि।
दा बे गेन्द्रा फिल्म प्रडाक्सना बेबायदिनो नामा थालांदों आरोखि। गेन्द्रा फिल्म प्रडाक्सनाव खैथासो फिल्म बानायनाय? गेन्द्रा फिल्म प्रडाक्सनाव मथा मथि मोनबासो जादों खोमा। थारमाने इंलिश सिस्टार, बेनिफ्राय हांमा हांसा, बेनिफ्राय हाजो खर'नि सिख्ला, आरो मोजां गाज्रि, ओमफ्राय बिनानाव गोदै, बे आंनि फिसाजो सबिताया। बेनिफ्राय आं सिनेमा खालामनाया, एक्टिं खालामनाया मथा मथि 18थासो जाबाय। टटेल फिल्मा? थारमाने आं गेजेराव बेमार जानानै बहुद गिदिर बेमार जादों, बेनिफ्राय एसे गेजेराव स्टप जादोंमोन। बेनिफ्राय नै दाख्लैसो आङो मोनसे गोसोखांनानै बे जाखांफुनाय सेंग्राफोरखौ लोगो लानानै मोनसे आरो फिल्म प्रडाक्सन सिनेमा माबा रेजिस्टार खालामदों। माने बे जाबाय माबा हांमा फिल्म प्रडाक्सन। बे हांमा फिल्म प्रडाक्सननि माबायाव जों मोनसे सिनेमा बानायबाय सासे प्रडिउसार लानानै। प्रडिउसारनि मुङा माबा सनि बर'। ओमफ्राय बहाय आंबो एक्टिं खालामदों गावबुरा हिसाबै। दा बे फिल्मा ओंखारनानै दं। ओरैनो जायगा जायगा मोनसे मोननै जायगायाव देखायबाय। जों माने एसे अफ सिजोनाव दिहुननाय बायदि जादों। बेखायनो माने एसे माबा जादों आरो लेट जादों। जोंहा आंनि लोगोखौ बोखांफिननांगौ, माने गोबां रायजो राजाफोरा बै समाव जोबोर मोजां मोनोमोन आरो दाबो ओंखारफिनोब्ला मोजां मोनगोन। माने सिनायै रावबो गैया, जाहाथे न'निनो नंना नङा। आं आसा खालामो जोंहा आदैया आरोबाव माने फैनो गोनां समाव मोजां मोजां बेफोरबायदिनो प्रडाक्सन लानानै बे गुवाहाटीनिफ्राय फिल्म बानायबावो आं आसा खालामो। नुनो मोनगोन ना आदै? नुगोन, आरो जों खालामबावनायनि थाखाय आखायाव लागासिनो दं। आङो प्रथम माने सिनेमायाव एक्टिं खालामनाया जाहैबाय बिलोमानि दाहा। बिलोमानि दाहानि उनाव जोङो माने ज' जालायनानै मोनसे फिल्म प्रडाक्सन जोंनि बर' हारिखौ बोरैहाय माने दावगालांनायनि माबायाव जोंनि हारिमुखौ जों बोरैहाय नेरसोन लाखिनो हागोन बेखौ सानलायलायनानै जों मोनसे माने ज' जालायनानै बे फिल्म बानायनायनि माबाखौ आग बारायलांबाय थादों आरो बानायनायनि थाखाय। बेनिफ्राय बेबायदिनो जोङो आं माने बहुद एक्टिंबो खालामबोबाय। बिलोमानि दाहा, बेनिफ्राय हाजो खर'नि सिख्ला, हांमा हांसा, इंलिश सिस्टार, मोजां गाज्रि, बेनिफ्राय फासिनि दौलें, ओमफ्राय नागिनाव आं बिराद गिदिर मोनसे माबा अजा ना मा होनो बेखौ बर'नि, बेबायदि जादोंमोन। माने जिबौ, अरिजिनेल जिबौखौनो हमनानै माने एक्टिं खालामनाय जादों आरोखि। अरिजिनेल जिबौथार। ओमफ्राय बै जायनाखि जिबौ लाग्रा बे आंनो मोनसे मुलि होदों। थेवबो मुलि होदोंबाबो आंहा मोनसे गिनाय दंमोन आरो। थेवबो बोरै हमनांगौ बोरै मानांगौ आं बेखौ खायदाखौ लानानै माने एक्टिंखौ खालामनाय जादों आरोखि, गिदोंब्लाबो। बेनिफ्राय बिदिनो समनि गुथाल, बेनिफ्राय समनि गुथाल, हरबायदि खोमसि। ओमफ्राय आङो माने गेजेर गेजेर ओरैनो मेथाइबो रोजाबलाबायोमोन नालाय। बेनिफ्राय बे मेथाइ रोजाबनायनि गेजेरावनो आंबो रेडिअ सेन्टारखौ नायहैथारनो होननानै नायहैनाय जादों मोनसे समाव। नायहैनायाव आंथ' बेबायदि मेथाइ रोजाबबाय थायो, दा ओरैनो खुगा मेथाइ रोजाबलाबायो, बैसागु मेथाइ। बेनिफ्राय बे मेथाइ रोजाबनायाव आं मोनसे गोसोखांनानै रेडिअ सेन्टाराव थांनानै मोनसे एप्लाइ खालामदों। आंबो रेडिअ सेन्टाराव मेथाइ रोजाबनो मोनगोन खोमा ओरै साननानै। ओमफ्राय एप्लाइ खालामनाय समाव आंखौ इन्टारभिउ लानोबो लिंहरबाय। आं इन्टारभिउबो होबाय। इन्टारभिउ होनायाव पास जाबाय आरोखि। पास जानानै बेनिफ्राय आङो खुगा मेथाइनि मोनसे समाव आङो रेडिअ आर्टिस्टबो जाबाय। बिदि जादों आरोखि। गोजोननाय थाबाय आदै दिनै लोगो मोननानै, आरो आंनि लोगोखौ आङो दिनै बेयाव लोगो मोनदों, आं मालाबाबो सानाखैमोन। मा लाखि आं मोनथिया दिनै बे हाजो सायाव बर' गामि नायनो फैनानै आंनि लोगो आरो आंनि एक्ट्रेस आरो फिल्म बानायग्रा आदै
माने लोगो मोननानै आं ओरैबायदि मोजां मोनबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आं दिनैसिम इसिबां गोबावनि उनाव आं मालाबाबो सानाखैमोनलै नोंखौ बिदि लोगो मोनगोन गोसोखांदों माने कलेजनि जोंनि महरखौ माने आं बेखौ गोसोखांदों माने जाथुगा ओरैबायदि जों माने बेखौ लानानै कलेजाव माने जोंहा एक्ट्रेस दंलै सबिता एक्ट्रेस ओरैमोन आरो जोङो बरमा कलेजाव नोंसोरखौ लोगो मोननानै जोंबो जोबोद गोजोननाय थाबाय